जेब्ला आं सोमलामनि हाबानि पार्टि जानानै न'नि फारसे फैफिनबाय थायो बे समावनो लामायाव रथ' फिसा थाथ'लाय रथ' फिसा थाथ'लाय फिसा रथ' सोर नोंलाय माबा फिसा आं सासे बिबायारिसो आङो लामा उन्दुना थायो आंनाव फैसा थाइसेबो गैया आबै आं गरिबबो गरिब आरो जाम्बाबो आरो दुखुथियाबो आरो जोबथा जाम्बाखा आङो नङा फिसा आङो नोंनाव फैसा बिनो होननानै फैयाखै होमबालाय माथो नांगौ आं नोंनाव दसे समसो बिनो फैदों नाथाय मानि थाखाय नों आंनिफ्राय दोंसे सल'बाथा खोनासंनांगोन हे आंहा सम गैया आबै ओंखायनो हाथारला आं मालाबा खोनासंनोसै दे आबै दे ओहो फिसा अन्नानै दसेल' खोनासंदो आं बुरै मानसिखायनो आंनिखौ रावबो खोनासंथारा दे फिसा दे अन्नानै दसेल' खोनासंदो हे दे दसेल' दे आबै दे दसेल' आंहा टाइम गैया गोदो गोदायनि बाथ्रा गंसे न'खर दंमोन बिसोरहा सासेल' उन्दै फिसाजो दंमोन बिस्रा दाम खोमावनो न' गोदान मोननायखाय फेमिलियैनो न' गोदानाव थानो फैदोंमोन गासिबो न' गोदानखौ बिसोरो गिदिंनानै नायनो हमो आरो न' गोदानखौ फिसाजोआ मोजां मोननायसै बिमाया फिसाजोखौ दै गुसु नुनायखाय फिसाजोखौ दुगैनो थिनो बाथरुमाव ओमफ्राय नों दुगैदो फिसा आङो नोंनो ओंखाम ओंख्रि संनानै दोनसै नों दुगैखांबानो आं नोंनो खुरना होनोसै बिमा नानिया मा खालामदों आं नानिखौ दुगैनो थिनबाय दा ओंखाम जानोसै बिनो जोङो पेकिं खालामनानै लाबोखादों ओंखामखौ बेखौ संनानै जाहोनोसै डाइरेक्टनो ओमफ्राय बिमा आङो नै मोदायनि सिनेमा लागायदों जोंहा ज' थानानै नायनोसै फैदो बिमा बिफाया मोदायनि सिनेमा नायबाय थाबाय इन्ट्रेस्ट लागायबाय इन्ट्रेस्ट मोनबाय सिनेमाखौ नायबाय थानानै बिमायाबो गावनि फिसाजोनि जाथायखौ नुनानै फाग्लि जानो हमबाय आरो बिफायाबो दुखुखौ सैज' खालामनो हायैनि थाखाय फासि नांनानै थैबाय बेबायदिनो गंसे मिनि खुसि न'खरा जोबलांनो हमबाय आबै बे टाइमाव आंखौ बे सल'बाथा खोनासंनानै आंखौ गोसोखौ बोरैबासो मोनबायलै आंखौ बिदि खोनासंनो नाङामोन गोसो खासिब मोनबाय आं दाना
फिसालै जाला थाजाला थास्लायबाय थार' बे समाव सोमलानि हाबा जाखांनानै मेंखानायखा आरो लोगोसे बे आबैया आंखौ माबे सल'बाथा खोनासंनानै गिहोबाय गिनायनो उन्दुनो ओंखारलायलांबाय उन्दुनानै जिबायदि उन्दुबाय गोदो उन्दुनानै दो अखानायै जेब्ला आं जिमनिफ्राय फैफिनो होत्स बे बुरैखौ दा लोगो मोनबावगोन दे नङाबा लोगो मोनबाथाय आदान सल'बाथा खोनासंबावगोन बे फाग्लि बुरैया गिथावथावनो आरो गावबो गिथावथावखा होत्स जानाय नङा खालामा जानाय नंला बाथ्रा जानाय नङा जेब्ला आं रुमाव सहैयो अब्ला जि हासुनो ओंखारबाय हासुनो ओंखारनायखाय हासुहैबाय आङो बाथरुमाव बे समावनो आयु दरजा माने हारसिं बन्द जाखो आयु गैया सेस आलादा मा जाखो आयु गैया सेस आयु बे फाग्लि बुरै खोन्थानाया आंनावसो जाहरबाय माथो आयु बे फाग्लि बुरै खोन्थानाया आंनावसो जाबाय आया नोंमारगौ एखे बे बुरै फाग्लि बुरै खोन्थानाय बायदिनो जाहरबाय आयु बै गोसोम बोराया आंजों फैगौ आयु गैला सेस जोंसो हाबाखौ बेगालाङो गैला सेस गोसोम बोराय आयु गोसोम बोराय बे फाग्लि बुरैखौ दिनैबा हरै नागारा आङो बे फाग्लि बुरैनि थाखायनो आंहा जानाय लोंनाय हर सान बेखौ गोसोखाङो आरो बे गोसोम बोराया आंजों होसोफाबाय आयु बे फाग्लि बुरैखौ थांखो बेलाय बे फाग्लि बुरैखौ मोनोबा देग्लिनानै बाथोन जागोन आङो गैला जाखो बे बुरैया मालाय आया बेखौ आं मा नुनो मोनखो आया आबैया थैबाय आबै सिखारबाय आबै थैबाय नामा गैला सेस माबे फिसा आं थैयाखै आबै आंखौ मा खालामना हरखो नों खोन्थानाय बे सल'बाथाया आंजों एखे जाबाय बे घटनाया आंजों एखे जागासिनो दा आं जानाय लोंनाय खिनाय हासुनाय जेरावबो सुख गैला सान हर बेखौनो गोसोखांबाय थायो आङो बे मोदै आंनि मोखाङाव साया माया आरो आंजों हासुनाय समावनो आंखौ बे गोसोम आंखौ निमाहा होदो नों जानाय बायदि घटनाया आंजोंबो एखे घटना जादोंमोन आंखौबो सासे मानसिया बेबायदि सल'बाथा खोन्थानानै थांदोंमोन नाथाय आङो जानाय लोंनाय सुख सान्थि आंबो एख' सान्थि गैयामोन बेखायनो आङो नोंनो खोन्थाबाय फिसा दा आं नोंनो खोन्थानायनि उनाव आङो दा सुखु गोजोनै उन्दुनो हाबाय फिसा बे सल'बाथाखौ जायनो खोनासङो बेनाव सानथामल' थायो सानथामनि गेजेराव नों जुदि सोरनोबा खोन्थायाबा नोंनि जिउआ खैफोदाव दं फिसा खैफोदाव दङ आंखौ निमाहा होदो फिसा आंखौ निमाहा होदो दा नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानो हागौ मा खालामनांगौ सानथामल' दङ नोंसिनाव सानथामनि गेजेराव नोंथांमोनहा बे सल'बाथाखौ सोरनोबा खोन्थायाबा नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय गोसोम मोदाय